पुइलाना त्रिपुरा हास्तिनि जत्तो त्रिपुरा सारावना हामबाय ताइसिबाय या फारनर जत्तोना काहाम खिरुम तंदे आनि भिडियो न नायदि नरना फुंनाना बागा अपडेट कटाल काइसा तुइ फैका कताबुक भिडियो न सियांलासिनाय सलासि कला पुइला हामजांमा बोरैनो या कारि रुवो ताइमासा बोरै हामजाक तुइ फायो कताल बोरै बाय तंथकजांमानि आसका वारा वारा खिबि रोजांनाय आबोरै हिंके आगि कनै तंमासो साजुं तंगाबा बखाबा खारा खारा बोरै इंगैबो हामजांमा चलानो या कारि रुवो ताइमासा चला हामजाक तुइ फायो कताल सेराबाय तंथकजांमानि आसका वारा वारा खिबि रोजांनाय आसला हिंके आगि कनै तंमासो साजुं तंगाबा आसला खाबो खारा खारा हामजांलाय तंमा बालकला शोका 3-4 बছর काखा कताल मांका कसां खिबिका जानि जाय इच्छा मर्जी गारि कसामनो सुरुमुरयो ताइ काइसा कताल गारि तुइ फायो ता मुखाइबा उस्तुर मेदना नांगौ जैसा आबार हान्यो चिनि बररक बाक्सा सोलारक बोरै तंगैबो बोरै सोलायो बोरै इंगैबो सोला तंगैबो सोला सोलायो तामुखे कताल सोलायलायफानो उस्तुर मेदना नांगिया सोला इंगैबो बुनि बिहिंनो सेगितानादि बोरै काग्लायजाक दंगो बोसा थेजाबो दंगो आबुतिरो हाजार हाजार बरक दंगो आबुतिरकनो नाना खाबा नादि बोरै इंगैबो सोला काग्लाक दंगो भिक थैजाक दंगो नों तंगा मुसुंगा आबुतिरकनो हाजार हाजार फाबेन तंदि केबो मुसा सानायबो गरै दा मंकबा काइसेनि बिहिंनो ताइ कैसे तानादि काइसेनि बोसानिबा ताइ कैसे तानादि कखनो तंगो बुनिसा बान्ता सेबले तासादि फनसा चामानि फनबा अंखरनाय तासादि बुनि बाहान जातति फानो वान सगै तंना नांनाय दैसा तांमानि दैबा प्लामु ता तांदि बुनि बुतै बुनि बोसानो खारि निंनावै बर तंगै हामै बुनि बिहिंनो खारि निंनावै ब्याग तंगै हामै कखनो तंगो बुनि बुतैया ता तांनि दैसा तांमानि दैबा प्लामु किसा वान सगलायनाबो नांगौ निजिनि बथब कुकुर माथि कुकुरुया बुनिबो ता सकुरुदि साजुं साजुं साजांमा बाय पाया काइसेनि बिहिंनो ताइ काइसे नामा आबो लुकुरक किसापानो जाजाया बिदिनो भिडियो आसु जरतने साइमु थारेसिना जतने हामबाय ताइचि बाया फर जतनो ना तिप्रा सरना हामबाय ताइचि बाया फर सेलोट रो तिप्रा सरना